आसा बे समाव साफ्राम रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे फोसावफिननो नागिरनाय जिहेतु मैया जोंहा आसाम एसेम्बलि बिसायख'थि जादों। बे बिसायख'थिया जोंना जोब्बायमोन। जोबखांनाय लोगो लोगो जोङो मोनसे न'खरावहाय जयैनो माने बिसायख'थि जोब्बाय बलेथे माने बिदा फंबाय बा दादा भाइ जयै जोङो मोनसे न'खराव जिरायनानै ज' गय फाथै जालायलायदों। बे समावनो सासे इउपिपिएलनि सासे सुबुङा जिहेतु आंनि गोदोनायाव माने इउपिपिएलनि बे मालाखौ सोनानै फट' खेबनानै भिडिअ भाइरेल खालामनानै होदों, फेसबुकाव भाइरेल खालामना होदों। बेयो एकदम मोनसे फेक। बाहाय आंहा माने आं बिपिएफ हिसाबै माने आंहा बिपिएफखौ फोथायनाय दं आरो बे इउपिपिएलनि मालाखौ आं गाननानै जिहेतु बिसायख'थियानो जोबखाबाय बे समाव आं गाननानै जे आं इउपिपिएलनि सोद्रोमा जानो नागिरनाय बे नङा। टटेल माने आंखौ माने फेक खालामदों, माने मिथिस्लाबै हथात खरि सोब्रबनानै बेबायदि मोनसे फट' खेबनानै समाज बिजोङाव भाइरेल खालामनानै होदों।